जों बाबो इखोनो इसेल' थाखो संसानाव प्रब्लेम लायखा अखा इनखेथ' आंबो लास्ट थाइजोबा नोंथिnya नांनायखेथ' लगी संनांसै आंखे कायजोगै माना खाथा नों बलिउडनि कैसा वो एक्टर जे कमेडियान के जों लिबार माथा साजागो के राजपाल में के बिना की संरो बाय कैसा कुशुरो मा खाया ना हैवान सगुता के अब है समय रो के नों बासिनो नों माने तम रखने सावै बान्दी मा गलां खायते सस्रायगो दङ नि नों बा राय यारो लाइरो यारो रायारो थरायारो नों वासा फनो सरायतो फरटा स्कुल परि फरोबा खुबिना क्लास बुङै थुफ्रो खुबिना मुजुङै र खुबिना माने रंको तो लास्ट सिसांगो ए माने बुय अब हायता बाहायबो नबो अब तो खाना गुमानि कइसन हो कारण रां के यागलिं मोइलासे ताबुक जे जागा जागा जे गथै मालायो आरो ताब पुन्तो गुथानन आबन छैपन जो सिसिनि लागमा दाम कइसा ताबुक नों तिने इटुब फान हाति सुजन मेदे फान हाति खुलाखन बरो गथै मानो रमफ्रे जागो कारण रमफ्रे जागोनि अब साब दायना नाय कारण सुङाव सिना नांगौ